इउपिपिएलनिफ्राय होंगो दोंगो बिपिएफ दोलोआव जयेन। नै नं दतमा बियाबनि गसाइनि सिनायाव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव रायजोफोरा हाबफैयो। लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारीया दोलोआव दुंब्रुदै बिपिएफनि मालाजों बरायना लायो। आसाम आयेन आफादनि बे सायख'थिया 9 एप्रिलाव खुंजागोन। एनडिएनि जाना बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलनि मोन 15 आयेन आफाद बियाबाव बे सायख'थि बादायगोन। मोन 15 बियाबनि गेजेराव मोन 11 बियाबाव बिपिएफ दोलो आरो मोन 4 बियाबाव बिजेपिआ गेलेगोन। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं दतमा बियाबाव दिनै बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल जायो। बिपिएफनि बिजाथि रबिराम नार्जारिखौ मदद होनो सिगांबोनानै गसाइनि सिना बिसिडिसिनि सिङाव इउपिपिएल दोलोनि गोबां मावथि सोद्रोमाफोरा लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारी आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव हाबफैयो। लोगोसे गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायो। बिपिएफआव हाबफैनाय सोद्रोमाफोरा गावसोरनि हाबफैनाय जाहोनखौ खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। एमसिएलए मानिजाथाव ज्योतिरादित्य मानिजाथाव बिदा गिदिर आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफनि नेहाथारि मानिजाथाव लखिन्द्र ब्रह्म बिदा गिदिर बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानिजाथाव दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि दतमा ब्लक बिपिएफनि मानिजाथाव आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिथांनि मावथिफारिया मानिजाथाव बिथांमोन आरो रेफायमारिनिनो आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिएसइउ वमेन इयुथ आरो सेलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानिजाथाव दैदेनगिरि मानिजाथाव बिथांमोन आरो बे ओनसोलनिनो गसाइनि सिना ओनसोलनि साननो हनाय गोरों सानसुमै आंनि बिदा बिबाजै बिमादै भारत सरकारनिफ्राय जितुनाखि आरो बे ओनसोलनि मानिजाथाव गार्जेनफोर आरो गुबुन जोंनि दतमा समष्टिनि सिङाव थानाय आरो जितुनाखि बिटिसि समष्टिनि बाहेरानिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानिजाथाव बिथांमोन। बे समाव आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय नोंथांमोना आं गिबि गिबि बावग्रोबाय। दिनैनि थारिखआव जोङो दा बयबो थिगैनो दंखायो ना बे बिटिआरपि एग्रिमेन्टखौ बिराद बोलो गैया मोनसे नङा दाखालि जोंखौ फेजेननो खम बोलो होबाय बिसोर नङा होमबा दिनैनि थारिखआव जोङो खम बोलो होदों आयु हारां खुरलायलायनाय दाबो मेंगाबावाखैसो नङा होमबा जौगानायनि थाखाय माबायदि हाबा मावलांनो थाखाय खम मेंदों मेंग्लिलायदों ना दिनैनि थारिखआव जोङो जायखिजाया खुब गोजोननाय मोनबाय। जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि जे निति जे आदर्श जोङो बयखौबो बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ लानानै बे ओनसोलनि बिभिन्न धर्मावलम्बीखौ लानानै बे बिटिसि ओनसोलखौ गेरेमसा बा बिटिसिखौ मडेल बिटिसि बानायनायनि जे मिजिं जे थांखि जे बिपिएफनि राजखान्थि दोलोनि जे थांखि बे थांखिखौ बृहत्तर मोनसे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय दिनै नोंथाङा गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो आसा खालामदों बा आसा खालामबाय निस्सय फैबाय थागोन समाव जे जानो गोनां जे जोंनि 2026नि जे एप्रिल दानाव 9 तारिखआव जे जानो गोनां इलेक्सन बेवहाय निस्सय जोङो जेसेबां थांनाय समाव जेसेबां शक्तिशालीमोन बेनिफ्राय आरो बांसिनै शक्तिशाली जासिनगोन होननानै आं आसा खालामदों आरो आसा खालामदों निस्सय नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय जे बिपिएफ राजखान्थि दोलोआव जगदान जानायनिफ्राय निस्सय नोंथांमोनाबो बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै बा बिपिएफ राजखान्थि दोलोनि जे निति जे आदर्श बेखौ नोंथांमोना निस्सय पालन खालामगोन होननानै आं आसा खालामदों आरो आङो बे ओनसोलनि दैदेनगिरि मानिजाथाव बिथांमोनखौ आं खावलायगोन दिनैहाय जाय बिथांमोना जगदान जाबाय जाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनो ओंखारबोबाय बेवहाय जाहाथे खुनु फारागथि थायाजासे गोदान गोजान दाख्लिसो बिपिएफनिफ्राय फैदों दाख्लिसो इउपिपिनिफ्राय फैदों जाहाथे बे बेदा जाहाथे जाया बेबायदि खोथा बुंलायनाय बेबायदि सोंखारिलायनाया जाहाथे जाया आं जोंनि दैदेनगिरि मानिजाथाव बिथांमोनखौ खावलायबाय गोरबोजों बोजबनानै
एखे आगानजों एखे गारांजों एखे सुरजों जों जाहाथे गोरोबलायनानै खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय आं साफ्रोमखौबो खावलायबाय जोंनि गेजेराव खुनु मोनसा मोनसा गाज्रि थाया गोदान गोदान मोजां गाज्रि होननाय जाहाथे मख'लायनाय थाया जों बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै जों न'खरसेनि फेमिलि हिसाबै जोङो ज' जोंनि उद्देश्यआव जोंनि थांखियाव जों जाहाथे गोरलैयैनो सहैनो हायो आरो जोंनि बे जाहाथे मानगोनां रबिराम नार्जारि सार बिथांखौ जोङो गाजा गोमजायै ज'यै भट होनानै जाहाथे जों देरहासार खालामनो हायो आरो लोगोसे हाग्रामा महिला नेहानि आफादखौ जों जाहाथे गोख्रोङै आरो गोख्रोंसिनै जाहाथे जों मदद खालामनो हायो आरो बेनि थाखाय नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो गोरबोजों खावलायबाय आरो जोंनि बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय जों देरहाखागोन खुनु गुबुन राजनिति दोला बेवहाय देरहानो हायो आसलानो जेनदों जों दाखालि लोदोआ जेनाखै दालाय दानाथ' हांख्रिख्रिंसो नङा होमबा देरसिननिफ्राय फिसासिनब्रा दाना दाग्लाखौ जों देरसिन होना दालाय बहा दाग्लायानो दाख्लै जों जेनदों जेनाखि दे राजाथ' बे सिख्ला फिसासो राजुआ राजुआ जेनेरेल सेक्रेटारि नङा दालाय प्रेसिडेन्टआनो जेनदों जोङो रायजो राजा बेखौ गोरलैयैनो फेजेनदों नङा होमबा खथ' खौथि गारनानै जेननानै बेसेबां प्रेसार जालांनानै माबा जालां मा जादों नङा होमबा फैसाखौ बिफिनलायदों माथो सोरनावबा